खामानिखौ ओरैबायदि समाव जाहाथे टिभियाव फैयो CCTV-आव नङा। मानो मा जाखो? नोंनो बुंनाय मा जादों? माखौ बुंनो? माथो नोंना ब्रेकआप जाबायनो? मा प्रब्लेम जादों? प्रब्लेमा बेनोदि बिथ' आंनि पसन्दफोरनिसो खोथा सोङोमोन, नाथाय दायो मा खालामनो, बियो गावनि सोमोन्दैसो सोंनो लाबाय। गिख' बैफोर सुबुंफोरा जाय अनलाइन फैनो गियो। साला हिम्मतनि गोनां जायो गावनि थाखायबो। हिनजावफोरनि नेचार आरो बेंकनि सिगनेचार माब्लाबाबो सोलाया। लुड'नि जिबौ खेलायाव 99 नाम्बाराव जाय जिबौआ थायोना, खायसे गार्लफ्रेन्डआबो बेबादिनो जायो। ना तेरे आने का खुशी ना तेरे जाने का गम। दायो आं जेरावखि थाङा मानो आंनि किस्सायानो खतम। दे आंनिनो गोरोन्थि जाबाय, निमाहा होदो। साला नोंबोथ' बहानि गंगायाव दुगैना फैनाय। सोरबा नोंखौ जाम्बा बुङोना, नों रागा दाजों। गोसो दा सेफाय, गावनि उन्दै दासान। बेखौल' सान, बे फाग्लायालाय बोरै मोनथिलायखो होनना। बियोथ' हुदा दंखायोमोन गोसो बायफ्लेहोनायनि, आरो आंनिबोथ' आखु बेखौ गावनि खालामखानायनि। मोनसे सम दंमोन जेब्ला मानसिफोरा गोसो थोनायाव खानामोन। दिनै गासै थथ्ला जाजोबनो हमबाय। आले हो गया मेले बाबुनि खाना खाया। होद, गोरोन्थियाथ' आंना बेनोदि आं बिनि बेलेगावसो गोसो थोदोंमोन। दाथ' बेखौबो गोसो गैयादि सोरखौसो गोसो थोदों। जाय मानसिफोरा जेबो खालामाना, साला बिसोरसो आसरित खालामनानै दिन्थियो। खायसे सुबुंफोरा गुबुननि स्टेटासखौ नायनानै ओरैबायदि रिएक्सन होयोना, जाहाथ' थैनि हांखोजोंसो लिरदों जेन'बा। जुदि टाइमखौनो बरबाद खालामनोबाथ' WhatsApp ग्रुपखौनो बानायना लादोनि, हारसिं थैस्लाय बयबो जयैनो थैदोनि। गोसो जायो ओरैबायदि गोसायै आखाइ खबनो, आरो आखाइ फारनैनि गेजेराव थायो आंनि गावनिनो खर'। मानिबाय आंनि गोसोआ गंसे लैथो, नाथाय नोंनि कसम बेवहाय मासेबो ना गैया। फैसानि बाथ्रा दाबुं आंनि सिगाङाव, नों जेसेबां सानदों जानांगौ बेनिख्रुइ बांसिनसो दाहार दं आंहा। समा जोबोर बेसेन गोसा जिराद, बेखायनो गावनि नङा गुबुननिखौसो बरबाद खालाम। जिउआव थिनोब्ला फिन लोगो मोनलायगोन, नङाब्ला सानना लादो आरो सोरबा सिखौनो लोगो मोनबाय होनना। खायसेनि गोसो थोलायनाया ना सरकारि बादि जायोलै, ना फाइलासो दावगायो ना केसासो बन्द जायो। खर' आरो मेलेम सोर बहा बाहायदों जेबो हिसाब गैया। मानोना नों आरो आंनि XGF सानैबो बेन्ड बाजायनायाव नांगासिनो दं। समा माब्ला बारलाङो हमनोनो हाया। सिगां 7 बाजि आरो दसे उनाव 7:30 बाजि। GF-खौथ' ओरैनोसो सुबुंफोरा बदनाम होयोलै, दुखुखौथ' गावनि बेस्ट फ्रेन्डआसो होयो। सानदोंमोन मोनफ्रोम टार्निंआवनो आंखौ मदद खालामगोन, नाथाय मा खालामनो, आंनि लामायानो सिदा थार। बे रिलेसनाबो मा, जेराव जोबनायथिं हौवासा आरो हिनजावसा सासेया गुबुन सासेखौ ब्लक खालामलाया। हा पिम्पल गोनांनि थाखाय ना डिम्पल गोनांनि थाखाय बे स्टेटासआथ' सिम्पोलनि थाखायसो। ब्राइटनेसआथ' लाइफआवसो थानांगौ, डार्कनेसआथ' फेसबुक आरो WhatsApp-आव बिरबायनाय सुबुंनि जिउआवसो थायो। जिउआथ' जिउ मोनसे दुखु होबाय। हिनजावसाफोरा जेसेबांबा नाम्बार होदोंमोन गासैबो बन्द खालामजोब्बाय। मोनफ्रोम गोरोन्थिनि थाखाय सरि बुंब्ला खायफा गोरोन्थियाव सोबानायनिबो गोनांथि जानानै फैयो। GF-जों जइन DP-थ' आंबो होनो हायो, नाथाय बिनो बुङोना सिरियै गोसो थोलायनायनि मजायानो बेलेग। नोंजों आंहा जेबो जाति दुश्मनी गैया। मोननै रोखोमनि मानसि थायोलै, मोनसेया जादों स्टेटास लिरग्रा आरो गुबुना जादों स्टेटास फरायग्रा। नोंजों आंहा जेबो जाति दुश्मनी गैया दे। बाथ्रायाथ' असेजोंसो जालायो। आंखौ बुजायनायनि गोनांथि गैया, जाहाथे नोंनि खर'आ क्रेक जाया आंखौ बुजिनो नाजानायाव। गोबां बखिबायलै, थांनो थां उन्दुयै थां। आरे बेटा, बबेनिबा भाषण होनो फैदों।